Ketal Party Office Phiokmani logi Kethalaimu Pandaba Songjaka Tipramotha. एडिसि चौमारि कपलाय उंमानि उलो बदलनो तिबो कराखाय तिसानानि फासिं नाहारे सामं खलाय याप्रि सेलायजा तिप्रा मथानि तांफांरक तांसालो संजाजा चिकनसा पान्डानि बिसिंते काथालिया एडिसि बिलेस्ते लुखु एडिसि बिलेसो तिप्रा मथा बदलनि कताल पार्टी अफिस फियक जाखा आबोनि लगी कथालायमुं पान्डाबो संजाजाखा सुकांगो गोरोंगै दंमानि जुदा बदलनो याकारै 120 नुखुंनि 210 भोटार तिप्रा मथा बदलनि बाना रमफाइका बरंनो लामसुगै नाहारका जुनाल भाइस चेयरमैन हरेंद्र रियांग सब जुनाल चेयरमैन रंजित रियांग तिप्रा मथा यूथ प्रेसिडेंट गुरब मकनो खबै दंबाख्या कुबुनि रक दाखोग्रा आंखो कमिटिनि सेंट्रेल कमिटिनि फाइनाराव आंखो दिनै जिचन्द्र पलिसि बाचानैहा आंखो ट्रे आइनि दाखोंखौ संगानि दाखोंखौ आं खाका हामजाफायो औथाया थाइनो सांसो बैलाखे जों मा संगठन नक्राव माखेन केहामनु सुबायथे केहा बेराबे तंलाय तंखे जों खाका हामु याफांनाय माफांनाय केहानो खा तंखे ट्रे केफा खानांनाय ता जेमन र तीन लुखुआ बीजेपी राव ममी दुर्बलंथा मंगनि माखथान नेतान कारणे से ब्राउन खूब दंये ग्राफो दुर्बलंथा ममी ब्राउन मनुबाब जाया जेमन चिनी र ता पार्टी न क्रा खेंखे नेता के हाबेले माया नेता कनै बेले माया जों जनसाधारण समर्थन खियाखे ग्राफो फाइमाया ग्राम पारा कमिटी मा खानाय चाइखा आंखे आं स्टे बंक्त हिलेक्र जत्त थांनो जत्त न नेतासे जानजानि पाराव थांगे रजे फाइनाय तो नुनाय ना कमिटी खालायदि सालायदि स्लाखे निनि साप्तावा फा सालायदि आंखे निनि अब पारानि कालेक्शन केसे कमिटीनि कालेक्शन केसे र निनि आंचलिक कमिटी को जों सालायमायो महात्मा साइन्थाय महात्मा अबाब उपाय तो हा माचाया मानुया जोंनो आं सालायाखै सिया ब्रावले साया जोंनोला त्रे बें साले साया जोंनोला ब्राव माचाया तंखे बारासो खाकाओ बमिंगे जोंना माचाया हम थहिना निनि सिकांफो राव आदिवासी राव जाओ आदिवासी राव 500 से सिकांफो अब आदिवासी 500 मासे नोंसा किस्ते थांना फैगादि किस्ते से निनि अब 500 लाफिगान से थांगादि निनि आपले गाड़ी गुरा फकुले क्रेथाय थांफिगान के निनि आरो सब डायरेक्ट बायनाय अब बैसे बायथा नेता चिनि अबा पुंतमा दाव जे नेता हिए क्या त्रिपुरानि हाबागानि सानो दंफ महाराज किरीट विक्रमनि वीर विक्रमनि सुसे किरीट विक्रमनि साला बिबु देवीनि साला बंसे र आइनि दाकुंखु आरके उपाय तो हिए खासायो फाइजानसे आरके फायाबो तमे उतमदु बुमाचे एंदा जेफं पाइ तंथ र त्रिपुरान ब्रक निया आफनो बुं उंचु खुसौनि हा सम्पत्ति आके हैतों साफैमा आबना चिनिर त्रिपुरानि साना तासादे सिरिमाइनो तासाब्लाम दे खेमाइनो हि फाइनसे उनपन्चास त्रिपुरा भारतवर्ष बाय योगदान खेबो मा एग्रीमेंट तो जोहाबो फसियाखे आफ जेकुन एग्रीमेंट तो नाय त्रिपुरा सानो निनि निरापत्तारिया मा हिए एग्रीमेंट तो आबो किसपत्ति को माइनाय नो आं बाहामैया मायाखे जों जत्त त्रिपुरा जत्त बाहामैखे जाबो तो को बेनि आबो तलि दिनाबो से दरकाले स्मातो आबो तैखौ माइखे आइन तुम्बा ताले तैखौ यायो या जों दलु माइखे नों फिया दल नंनि माथा आं दलु फिया नंनि माथा ममी लामाले जोंनो थाङासै आं फासायो त्रिपुरा सान पान्डा रतांनि हिया आईपीएफ टिफंतो आईएमपी टिफंतो दक्षिण त्रिपुरा मथा फंतो जतन त्रिपुरानि उन्नत मा चिनि
เมื่อจะนั่งปันดาหินต่างหาละเกินอาบ่ใช่บ้าอะไรไม่ยังมีบ่มีสัตว์ทอตอนจะมันนั่นสิจะประมาณสองสนามหลังตาบ่แต่ก็ใบคุกหาพิชิเลยเลยเนาะแต่ก็พูดก็ใครจะบริบินบล็อกเลย